saklaina bagui khorang rekha bubagra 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 diprasarok oroi poroi ing tongfuru diprasarok oroi poroi ing tongfuru jungno sochana bagai khorang rekha bubagra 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 didinita ta didinita didinita ta didinita didinita ta didinita didinita ta didinita bagai mukti khiglayu thansani halogo halok manjoi niniani bagai mukti khiglayu thansani halogo halok manjoi khaklabui chire khogi tango nini ani bagai bubagra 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 हामबाय दिनै जों महनपुर बिसिओ जों पेकरजला गामिनि सिनि तिनि दूर टू दूर कैंपिंग सेंखा जत जोंनि सेंग्राखौ वारियर सखायनो हाय दिनै फाइ सबायजाक जे मिया नाइटहल खायनि बरबो जतन पियानो जाक हाकजल जतन सबायबे गया गे जों दिनै हायनो हाय महनपुर बिसि न पायरानान बागै जों चाइतोगनो दिनै आनो लगी सिनि सेंग्राखौ वारियर सक TWF ताय YTF नि लीडर्स सक फाइ सबायजाक चिडिटेबल लीडर्स सक फाइनाय अर पार्टिसिपेट खायफिनाय फार्स्ट आवारा दिनै 4th डे दिनै अ सालो आं पुलेनि अ सेसन आं बरनो दिनै लगिरनाय जसक मानसा आबनि आगुला तिरक जों दिनै महनपुर बिसिनो पाइखां गांके जों आयां दयरामबारा बिसि आरो थांनाय जों हायनो हाय सिनि चामुं रक दंनाय आजागाव जों हायनो हाय सिनि सेंग्रा रक आजागा नाइट हल खायनाय ताय अमहायनो हायनो हाय जत लुकरंनो ता फनो बाक्सा सियाको बा बाक्सा वान सुगि दङ थानसानि मारियो थानाय थानसानि चबा लगियो थानाय बुबाग्रानि हिनि वान सुगि दङ कयनाय नरक दाति लेरायो सिनि अ चबा फाइना बागै जतनो हायनो हाय कबगो हायनो हाय अमहाय कगनारगै आं तिनि नि अ सिनि डोर टू डोर कैंपिंग नो चेंगि रेखा ताय खाखायो तिनि जों कासा बिसि कमप्लीट खायमाना जतनो हामबाय